दंफैयो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों। कुणाल बर'आ साननैसो सिगां ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन जे गावनि रोंगौथि गोनां फरायनायनि गेजेरजों बिथाङा एन्ट्रेन्स एग्जामाव पास जानानै हायद्राबादनि IIT आव एडमिसन मोनबाय आरो फैगौ 17 तारिखआव बिथाङा हायद्राबाद IIT आव बिथाङा फरायनो थाखाय थांगोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा निउसाव बुंदोंमोन आरो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारखौ बिथाङा खावलायदोंमोन आरो बे निउसखौ बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोनहैदों। जोङो मोनसे टीमा फ्रि कचिं क्लास जोंहा सोलिगासिनो दंमोन। बेरगाव समस्थियाव जोङो फ्रि कचिं क्लासाव गिदिंबाय थानाय समाव दहाय फुङाव बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मोनसे टीम आदा प्रहलाद आं आरो बिक्रम जोंखौ मोनसे टीमखौ बुंदों जे कुणाल बर'नि न'आव थां, कुणाल बर'नि न'आव थांनानै खबर लानानै फै आरो बिटिसिनि चिफ सारा बुंदों जे बिथांनि बिफाया जिहेतु रिक्सासो सालायो, बिथाङा मोनसे रांखान्थि हालोदा बिथांमोननि न'आ बारा मोजां नङा, रिक्सा सालायनानै फिसालाखौ फोरोंदों। आं बिनि थाखाय बिफामोनखौ साबायखर बावदों। एफा खस्थ' खालामनानै जोंनो सासे रोंगौथि गोनां फिसा होबाय आरो फिसालाखौबो जों साबायखर बावदों लाइमोन बिपिएफनि जानानै गावनि खस्थ' नाजानायनि गेजेरजों दिनै हायद्राबादनि IIT मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ जिहेतु IIT आव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय। बेनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावदों। आफा अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोजाङै देहा होनानै मोजां फरायनो हाथों। मानाव गेदेर बिटिसिनि चिफ सारा जोंखौ बाव थिनहरनानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा बिथांनि फरायनायनि खरसाखौ बिथाङा बानगोन होनदों। बे कुणाल बर'खौ मदद होगोन होनदों बिनि फरायनायाव। दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर चिफ सार फाथायहरनायखाय जों फैदों, दिनै नुजाफैदों आरो बे मेसेजखौ जोङो थाबैनो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बिथांनो जों मिन्थिहोफिनगोन आरो बिथाङा 17 तारिखआवनो थांगोन होनदों। दिनै 15 तारिख समफोरनो बिथाङा थांगोन। दा बिनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ जे बिथांनो जे मदद होनाय बेखौ जोङो थाबैनो खालामगोन आरो बिथाङा अराय सम हायद्राबाद IIT आव मुं थिसननो जे मोनबाय बिथाङा मोजाङै कमप्लिटै मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाफिननो हाथों। बर' हारिनि थाखाय बिथाङा सुबुं सम्पद जानो हाथों, गेदेर मानसि जानो हाथों। बेखौनो जोङो लाइमोन बिपिएफनिफ्राय जों बिथांनि थाखाय जों अबंलावरिनो आर'ज खालामना होबाय। थेंक इउ।